नै नाखौ माबायदि सायो इनाय खिथालाय देलाय बैयाव ना सिङाव र' खाथ'ना ना सानाया नै इदि सायो जोंनि गामियाव गारलाजरायाव सिङावहाय इनाय सिङाव मा दङ इनाय सिङाव मा दङ इनाय साम'नो इदि साम' होनानै नाखौ सायो ओमफ्राय बेयावहाय बे बोनदो ना माबाखौ बेयावहाय बेयाव ना सासिगोन आरो नै इदि होनानै बै साम'खौ जानो फैगोन आरो बे नाफ्रा सिङाव हाबनानै गनो हानाय नंला आरो नुबाय नै बेसे बुद्धि खालामनानै नाखौ सायो नै बाथोन जागासेथ' मोनखायोना मोनखायो बाथोन जागासे मोनो आधा केजि सेरसे फुरा मोनखागोन ना बेयाव होबाय आरो नै गेजेराव हैबाय नैखौ दा बेसे गोबाव नेगोन बेखौ हा एसे गोबाव नेनोसै ना औ हाबबाथाय बोखांबाय आरो ना बे गारलाजरा नै खाथियाव फैबायानो नै नाया नै र' गोलाव खालामनानै खिथानि आङो नाया माबायदि हाबो नै बिदि ना फिसा नै जानो हाबफैसिगोन बेयो जानो हाबफैबाय साम'खौहाय गारलाजराजोंनि बिदिनो बोखांनानै जायो नाखौ जा मोजांखा नै बिनि साम'आ जा गोथावबो ना ने गोथावथार बिनि साम'आ एसे गोसोमल' खिन्थु बिराद गोथाव